बा बामोनगाव हाई स्कुलनि थाखाय मोनसे हिन्जावसाफोरनि हस्टेल बेखेवना होबाय मा मेसेज जोबोद गोजोनथाव खौरां दिनैनि बे बामोनगाव ओनसोलाव जे सेपारेट बयस आरो गर्ल्सनि दिनैहाय मोनसे सेन्ट्रेलि अनारेबल इउनियन मिनिस्टार अफ एजुकेशन धर्मेन्द्र प्रधान बिथाङा दिनैहाय मोनसे आसनि गेजेरजों दिनै अभारअल इन्डियायाव फोसावदों दा बे मोनसे आसनिया दिनै बामोनगावआवहाय दिनैहाय गोग्लैदों दा बेखौ आं बरायदों आरो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेनो आंनिनो हम समष्टि बा प्राइमारि हिसाबै दिनै बेवहाय आं बेखेवनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो आसा खालामदों बे आसनिया मोजाङै मावफुंजागोन जेरावहाय जि स्कुलावहाय गोनांथि दंमोन थानाय जानायनि बेखौहाय दिनै सिन्था खालामनानै सेन्ट्रेलि जेनोखि मोनसे मिशनजों दिनैहाय फोसावदों बेखौ जोङो बरायदों आरो लकेलि जानानै गार्जेन जानानै आं बिथांखौ धन्यबाद होदों आरो दिनैनो बेखौ बेखेवनाय जागोन बे मिशनखौ दिनैनो भिडिअ भिजुवेलनि गेजेरजों दिनै अभारअल दिनै बेखौहाय बेखेवनाय जागोन नोंथांनि समस्थियाव मोनबेसे फरायसालिफोरखौ मोननो हादों बेखौ आं एटलिस्ट दासिमाव आं मोनब्रैसिमखौ आं नलेजाव दङ हयथ' बिनि बांसिनबो जानो हागौ बेखौहाय आं धन्य भाबै आं मिथिथ'वाखै दा बावैसोनि उनावहाय मिथिगोन न'आथ' खुब मोजां जागोन जेराव हस्टेल होननानै बुङोब्लाथ' इनफ्रास्ट्राक्चार गिदिरानो आरो बयस गार्ल्स बे सेपारेट जागोन आरो जोंहा जथेस्थ' हायाबो दङ बेनि थाखाय एलटमेन्टबो जाबाय आरो दंखायो स्कुल नामै दंखायो हिसाबै आं सान्दों बेयो जोबोद मोजां जेरैबायदि फेसिलिटि थानांगौ बेबायदि फेसिलिटि थाजोबगोन बे सार मोनसे ट्रेन्डिं सोलिबाय थादों इउपिपिएल राजनितिनि सोंथि इउपिपिएल आरो बिपिएफ खौसे जानांगौनि बायदि दिपेन बर' बिथाङाबो बाथ्रा बुंथिदों सार ससियेल मिडियानि गेजेरजों खौसेखौथ' बयबो लुबैगोन गाहाय सोरबा गरिब बा सोरबा उन्दै गेदेरनिफ्रायनो बे खौसेथिनि बाथ्राया सोलिबाय थादों मानोना बर'आ जाथियानो मोनसेल'खा आरो बेनि गेजेरावहाय जोंहा 35 लाखसल' बेनि गेजेराव खौसेथि जानानै जों राजनितिखौ हमथानो हायोब्ला क्वाइट मोजां जोंबो खौसेथिखौ लुबैयो खिन्थु खौसेथिनि नामावहाय जुदि मोनसे स्ल'गानल' जानानै थायोब्ला बेखौहाय जों बुंब्लाबो मिनिंफुल जानाय नङा बिदिखौ नुदों थ' जेखि जाया मानो मानसिफ्रा गावनो रियेलाइज जानांगोन आरो दिनैनि दिनावहाय बयबो बेखौनो लुबैदों जे खौसेथि जानानै जोंनि जेनोखि राजनितिक लकेलनि जौगानाय इक'नमिक जौगानाय आरो बेजों लोगोसे गोबां जौगानायनि बेलायावहाय जोङो जयै खामानि मावनोब्ला मोजां बेखौ आं लुबैगोन आरो आंनिफ्राय बेखौ बुंगोन हाग्रामा आरो प्रमद बर' बिथांखौ नोंथाङा पार्सनेलि मा खावलायगोन एक्सुवेलि आंथ' सासे सरकारनि मानसि जाहैबाय थ' आंथ' सासे पाब्लिक बायदि बिथांमोनखौ खावलायनोबो हाया बिसोर आंनि अथ'रिटि आरो गथै सिन्थाधाराथ' गावसिनावनो थागोन दा बेनि सायावहाय आं बेखौहाय बुंनाया आंनि पार्टनिफ्राय मोजां जानाय नङा आं बेखौ सानदों थ' जेखि जाया मानो हाग्रामा बिथाङानो जा बिथाङा जुदि मोजां ग्रेटार इन्टारेस्टखौ सिन्था खालामनानै माबा मोनसे पजिटिभिटिखौ सिन्था खालामोब्ला जों बेयाव मस्ट वेलकाम जों बेखौ सिन्था खालामनो सार बिसायख'थि फोसावदिनाया नोंथांनि समस्थियाव माबायदि सोलिदों नोंथांनि ओरैनोथ' बयबो जुजिदों सोरबा अपजिसनाबो जुजिगोन आंबो जेरै गावनि लेभेलावहाय रायजो राजाजों गोरोबनो हागोन बेखिनिखौ केपासिटिखौ खालामबाय थादों एसे बे सोलिबाय थादों आरो बे थांबाय थागोन नोंथाङा देरहायोबा बेसेबांसो जौखोन्दो भट लाना देरहागोन बेखौथ' बयबो क्लेम खालामगोन टाइम एन्ड सिटुवेसनानो खोन्थागोन आरो रायजो राजायानो बेखौहाय सिद्धान्त लागोन आरो आंनि बिसास आरो फेथ बेवहाय निस्सय रायजो राजाया मदद खालामनानै आरोबाव मोजां परिबेस आंनो होगोनखौ आं नुनानै दं